खय बथल लोंना फैया नों दे खोन्था। नोंनाव गैयाना बिदै? गंसे सोरनाव लोङा? आबैनाव। मा नाम आबैनि नामा? लांथियाफुरि। लांथियाफुरि अबेनि? गफंगुरि। हा? गफंगुरि। गफांगुरि मा गफांगुरि? गफंगुरि। सेरफांगुरि बिसिबांनि लोङा होनदों? गंसे। गंसे बेसेबां लायो गंसेयाव? 50। 50 माजों लोङा? ओरैनो। ओरैनो ओमफ्राय गिस्थायनाया नोंना अबेनि? कुसुगाव। कुसुगाव मा नाम? खृष्टान। खृष्टान मा नाम? नाम गैया हाबाखौ माला लागोन? समबार। समबाराव। मा नाम ओमफ्राय नोंना? गन गन। जन गन लाहारी। मा मा लाबोदों ओमफ्राय बेदर लाबोदों नामा? माथो लाबोदों मनायाव? जौ। हा? बोलानानै देखायब्रा एसे। दे देखायलाय नायनि। जौ गलाजोबबाय बिगुर। जौसो लाबोदों नामा? लागाव बे बथल नामा जौ? जौ लाबोदों? फैसाया बेसे बुरजा दं? 30 थाखा। 30 थाखाल'। लाबो एसे। लोंनायावसो गारजोब्बायनदां नोङो फैसाखौ? हर एसे। थांला नों न'आव? अखा हानोसै नै।